তিনি শরৎ চৌধুরীর নকলাও নকআউট ফুটবল টুর্নামেন্ট ভারত হাকতর সামানি সালদর সাউই তিনি চেংসাरि मावनि पान्दाव फाइ मानजाक सिनि चेंसारिनाय बरम गोनां एमडीसी श्री सार रवीन्द्र देव बर्मा तंग जागा सिनि हायाव गोबां मानसिनि तंग दानिल बल बाइसि बानजुलि सिनि सुस्मिता तंग सिनि साबजुलान चेयारमेन सिनि बरम गोनां परितोष देव बर्मा तंग टुर्नामेंट नि प्रेसिडेंट सिनि दा बिश्वजित ते और फाइ मानजाक सिनि आमसाइनि जत अक्रारक त्यो जगह सिनि नायमथां बाहिनीनि फाइ मानजाक जत अफिसार्स तै तिनिनि चेंमानि मैच नायना बागै फाइजाक आमसाइनि जत रांसानि लुकुरकनो तिनि भारत हाकतर सामाना सालनि थाकसांमाते हामजाकमाय याफारो जों सिरो भारत हानो प्रयोगकारि जे लुकुरक निजिनि जाम रिलांखा बरकनो जों सेल्यूट याफारो तिनि सिरिसिना आमसायो शरद चौधरी नकलाव तिनि जे पुइला इंडिपेंडेंस डेनो पुइला मैच दुईटा दल बिसिंगो उंनाय जे सापाना पाइथो खरंगनि दलनो बेस्ट ऑफ लक रिनानि मुचुंगो जों मा हायथेनो राजनीतिनो वानसुगियावै जत जागा राजनीतिनि कग्नो वानसुगियावै राजनीतिनि उर्दे तिनि आमसाइनि जत लुकुरक सिरि त्रिपुरा सारकनि बागै वानसुगै आमसाइनि सिक्ला सिक्लि कग्नो वानसुगै जे तिनि अमहाय टुर्नामेंट जागा जेंनानि थाङै दङ जे अर्गानाइज खालामनाय कमिटिनि खरकसा जत आदबनो आं हामबाय रिनानि मुचुंगो तामनिंकै सिनि त्रिपुरा आमसायो कमते हाय थुंमुंरक तुरुक जों माथो बरक सुगुलिया थुंगानि बागै जों सिनि त्रिपुरा आमसायो हांगा हंगायनो जों नुगो जे सिनि त्रिपुरा सारक ताज थंलायो तीर थंलायो जामनि मुंडा थंलायो अमो हायबां जों बेसेरबां नुगो ते तिनि शरद चौधरी आमसायनि जत लुकुरक अमो हायके या परिचय फायगा जे सिनि त्रिपुरा सारक थंमुंनि बिसिंथै जों दफानो तेबो ग्राक खालायनि बागै जे वानसुमानि आमो बेलायथेनो नांखंगो तांगाय थंगाय सुरु साक हामसिनि दंया थंगाय जों गोबांमा पुलिस साख्रि प्लान खानि रगो गोबांमा खेलानि मास्टार प्लान खानि रगो जों बरनो साबग्रि खानि जों बरनो सुबावै मानो बंनि बॉडी फिटनेस गाहामके बरनो जों गोबांमा नायमथां बाहिनी रगो प्लान खानि जों गोबांमा जागानि बरनो सेपना माइनगो हायनि बागै तिनि सालो जे अमो हायके या परिसाजाकमानि बेलायथेनो अब सिनि आमसाइनि बागै बेलायथेनो गाहाम कक तुगे थाइसा थुसु जों मासावो गाहाम मुंनानि बागै जेदा आनि स्लाइ सेकान कक लागनाय जोंनि एमडीसी सार सादा सिरि त्रिपुरा आमसायो जाय जों सब समय याफा लाजाक याफानो आयना नाय दंमा हेरौसि गोबां मोजागान नुजागो बेखै जोंथ' गोबां मोजागान थांगो फायो बेखै सिनि चमुनि रगो बाजार रगो जोंबो बाथागै कग्रक सानानि मुचुगो लुकुरक बाय तेबा जों ताबुलुबा जोंनो वेसियानो खायो सुलायो तामनि बागै रक सिनि बाजार रगो बेथागै चारक जोंया लुकुरक बाय कक साया अमो हेरौखै जोंनो गोबांमा जागानि बर'नो जोङो फन खायो सिंगो ते जों जे जागा बाथागना हिनि जों खाव सङै थायो आ जागा 2-3 ग्रुप तास थंलाय दंलायो एका आ जागा नंखरि जे बर' बाय कक साने निजे परिस्थिति आ जागा नंखर आंका आं बोलासो ओ जे थुनि दंनाय बोलासो हायनि बागै बर' तास थंलाय दङ बर'नो दांका कै जों पास खाय लाय मा थांगो एका आ जागा सुदु सिलार सिनिया अकरा चाक्रारावनो जों लुक जागो गोसोंले अकरा चाक्रारावनो जों बाहायकै निद्रानायबा बाहायकै पुरि रागिया आबन बागै जों लाइ थाङै आजागा बाथागिया कइ जों पार मा थाङो
Aboni bagai khao belakang kosto mano. Tau phano dini o Bangladesh bisingki phano ni sujug manka. Je omo haite football tournament ni bisingki dini baroyo samani shallo phano. Je norok bai okorono thaisa thaisu share khaiman mani bagai. Ke dini ni sini sadi takuro bukuro wansuki chini somaj sababaywa angbai nungbai debag bai chini somaj unnoti ngani chini somaj naithokani ang saisu MDC saisu o jaga sabjuna chairman saisu kebo o amjani khoroksa teacher khale panungtung samung khaisel panungtung saisu samung khaina bai sung dofano ego chini amsaino sung kuchuk sakao tlang manja joto lukurok dino oro chubasu nango aboni bagini ang maso rajniti ni urde kasoi sung tini omo haite o jaga je football tournament of sung tini praijak tongo naijagi tongo omo haite ba chini siklarok ni thani phang thayo je I chummu thunani omo haite sung loi khairi mu panda sung gereng jagao no oro paithang kai sung kai kubun jagao praithong henei joto amsani lukurok dono ang koinani mutungo je Sorok Chaudhuri lukurok sini omo hai tournament khlaiya joto amsani lukurok no khlaimano dini oro je khaiman jak kubuni amsani lukuni borok nobo siklarok nobo ang koinani mutungo phadi omo hai tournament tebo naithai khailai sini siklarok no tebo sak kham ego swaस्थ्य kaham te mentally kaham tongani bagai o thungmani digo sung nojori sini dofano sini amchaino sung naithatok khaile ne hini angnorno koino dini o independence de ni salo jotono khaksang mate hamjakma te jotono kaham kun tongbai thung hini ani ko corona parisinai jotono hambai kulumbai